जुथाइ खेबखेबो जेनि मासियावलिनि पएम लाबोयो फाइबोबा जेनिनि पएमनि बुङो जाबखा हा गोजाय न गोजायनि हामजावमा लं डिस्टेंस रिलेशनशिप कपल्स रावनि क्लेहि स्काला खनालायबो हामसि क्लेहि हामखाबो हामियाबो फ्री खनारियाबो ना हा गोजाय न गोजाय दंमागलाय खाबो आनि खा हादे निंनिं दंला बासे हा गोजाय न गोजाय बावहि ब्लावमा दाबाव निं आंखि आनि खा हादे निनि बुमुखिनिं रेबला बासे आनि खानि हामजावमा निंनिं आनि सियासिनि सावलुगुबो निंनिं मुथाय मुदै मखाबो निंनिं मुथाय नायख्रुखाबो निंनिं सावमिन हाबो फायला बासे निंनिं बावला बासे आंदे नालायबो निंखेनिं दावरिलि दाव बजरजां मोजां सि दंबा नुहि आंबो निंजां दंफामानि बावलारे दामासा खिमलिं हाबिरबायबा नुहि आंबो निंखे वाइनसौलारे साइनसिमा सिजामा जिंबो गिनिजां खादा सलाय निं खादा सलाय दंफाला मासे आंदे निंजां निं सावनि सिग्रिन लाई जाहि दंफाला मासे आंदे निंजां निं सावनि सिग्रिन लाई जाहि खामासि हांमासि जाहि खादा खाबाय निं हा गोजाय न गोजाय बावहि खादा खाबाय निं हा गोजाय न गोजाय बावहि आसालाय गोजाय दंमागलाय खाबो आनि खा हादे निंनिं नालायबो दंला बासे